खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामाव फिन हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जानायनि माखासे समनि गेजेरावनो पुलिसनि जाफुंसारनाय हमनो हादों साद' सोद्रोमाफोरखौ गोदानै जोनोम मोननाय हाथियार लाग्रा आफादनि मुङा नेशनेल ससियेलिस्ट काउन्सिल अफ कार्बि आंलं खौरांखौ आसाम पुलिसनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिंह बिथाङा टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावदों आसाम पुलिसनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिंह बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला कार्बि आंलंनि सास्नि सुबुंफोरा लोगो नांनानै गंथाम पिस्तल बायदोंमोन आरो मोनसे गोदान आफादखौ जोनोम होदोंमोन जाय आफादनि गाहाया पबित्र तेरन जाथायनि सायाव खौरां मोननानै आसाम पुलिसा कार्बि आंलंनि गुबुन गुबुन जायगायाव अपारेशन खालामदोंमोन बेयावनो कार्बि हिल्सनि साखाथियाव थानाय हाग्रा ओनसोलाव गोदानै जोनोम जानाय हाथियार लाग्रा आफाद नेशनेल ससियेलिस्ट काउन्सिल अफ कार्बि आंलंनि सोद्रोमाफोरखौ हमनो हादों जेराव गावलायलायनायाव आफादनि गाहाय पबित्र तेरना जोखोम जादों आरो बेसोरनिफ्राय गंथाम पिस्तल मोनथाम मेगजिन गर 21 गुलि हमनो हानायजों लोगोसे आफादनि साद'खौबो हमनो हादों जोखोम जानाय मास्टार माइन्डखौ उनाव फाहामथायनि थाखाय दिफु मेडिकेल कलेजाव थिसननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों बर' थुनलाइ मुलुगनि थाखाय गोजोनथाव खौरां लाइमोन लिरगिरि मुस्रि अलंबार मुसाहारिया गांफुजानाय मासे दाउ बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था 2022 नि थाखाय सायख'जानो हादों आरो मुस्रि देवबार रामसियारिया लांगोनानि बखालि गथ' सल'मा बिजाबनि थाखाय गथ'सा साहित्य एकाडेमि बान्था 2022 नि थाखाय सायख'जानो हादों थाबैनो बिटिसिआव थार्ड फर्थ ग्रेडनि 3,000निबो गोबां पस्टनि थाखाय सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड सिआरबिनि गेजेरजों आनजाद खुंनाय जागोन बेनि थाखाय बिटिसिनि मोन 40 बिफानि थार्ड फर्थ ग्रेडनि पस्टनि थाखाय आसाम सोरखारनिफ्राय एप्रुभेलनि थाखाय दैथायहरनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिटिसिनि इएम डक्टर नीलोद सोरगियारिया मख'नो गोनांदि आसामाव फर्थ ग्रेडनि साख्रिनि थाखाय आनजादा जानानै थांबाय आरो थार्ड ग्रेडनि आनजादा जानो थांगासिनो दं बेखौ लानानै गोबांनि गेजेराव गोबां सोंथि सिखांदों बेनि सायावनो खेंफुथि होनो थाखाय डक्टर नीलोद सोरगियारि बिथांनि खौरांगिरि मेल डक्टर नीलोद सोरगियारि बिथाङा बुंथिदों दि रायजोआव जालांनाय फर्थ ग्रेडनि आनजाद आरो थार्ड ग्रेडनि जानो गोनां आनजादखौ लानानै बेरेखा दोलो आरो रायजो राजाफ्रा बिटिसि सोरखारनियाव सोंथि खालामदों जेरै बिटिसिनि थार्ड फर्थ ग्रेडनि साख्रिखौ आसाम सोरखारा लानानै थांबाय नामा आसाम सोरखारनि बिथोन बायदियैसो गासिबो जासिगोन नामा आरो बिटिआरआव जेबो गोहो गैलिया नामा बिटिसि सोरखारनि सायाव सिखारनाय बेफोर सोंथिनि सायाव फिननाय होनानै इएम डक्टर नीलोद सोरगियारिनि खौरांगिरि मेल बिथाङा बुंथिदों दि बिटिआरआव बिटिसि गोरोबथानि बायदियैनो बिटिसिनि थार्ड फर्थ ग्रेडनि साख्रिखौ बिटिसि सोरखारानो खुंगोन आरो साननैसोनि गेजेरावनो थार्ड फर्थ ग्रेडनि गासै 3,000निबो गोबां पस्टनि थाखाय सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड सिआरबिनि गेजेरजों आनजाद खुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो बेनि थाखाय आसाम सोरखारनाव एप्रुभेलनि थाखायबो दैथायहरनाय जाबाय आरो माखासेयाव एप्रुभेल मोनबाय आरो माखासेयाव एप्रुभेल मोनथ'वाखै होननानैबो फोरमायथियो बिथाङा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्ट हिसाबै आनजादा खुंजालांबाय थागोन जेरै सोलोंथाइ बिफानाव माखासे थिसनथाइ होबाय भेटेनारि आरो फिसारि डिपार्टमेन्टआव माखासे इन्टारभिउ जादों स्पर्ट्स डिपार्टमेन्टआवबो जागासिनो दङ एपइन्टमेन्टल' होनो आद्रा दंसै होननानै बुंथि बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि आसाम सोरखारा थार्ड फर्थ ग्रेडनि साख्रिनि आनजाद खुंनायजों बिटिआरनि लाइमोनफोरा बांसिनैसो मुलाम्फा जादों मानोना बिटिसिनि थार्ड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि थाखाय बिटिसि सोरखारा आनजादखौ खुंखागोन बेराफारसेथिं आसाम सोरखारनि थार्ड फर्थ ग्रेडनि साख्रिनि आनजादावबो बिटिआरनि लाइमोनफोरा जिरायनो थाखाय खाबु मोनदों नाथाय माखासे काउन्सिलफोरा आसामनि थार्ड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि आनजादखौ खुंनो थाखाय एनअसि होआखै जायनि थाखाय बेफोर जिल्लानि लाइमोनफोरा आनजाद होनायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों आरो बिथांमोननिया खहासो जादों होननानैबो बुंथिबावो डक्टर नीलोद सोरगियारिया मेडिकेल टेस्टआव इएम राकेश ब्रह्मआ गावखौ फाग्ला फोरमान होनो हायोब्लासो गगोन आरो फाग्ला फोरमान होनो हायाब्ला हगारनाय जानाय नङा बे खोथाखौ बुंथिदों गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोनि गाहाय नेहाथारि बिथाङा बिपिएफ दोलोआ मानसि बुथारग्रा दोलो होनानै इएम राकेश ब्रह्मआ बिपिएफ दोलोनि सायाव अजद होनायखौ लानानै गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोनि गाहाय नेहाथारिनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा सोंथि खालामदों दि बिपिएफ दोलोआ बबे अक्ट'आव आरो सोरखौ बुथारनाय साबैसेखौ बुथारजानायनि न'खरनि डिटेल्स लोगोसे बबे जिल्ला बिपिएफ आरो बबे ब्लक बिपिएफनिया सोरखौ बुथारनाय होनानैबो इएम राकेश ब्रह्मनाव सोंथि खालामदों आरो बेफोर गासैनिबो सायाव फोरमान होनो थाखायबो इएम राकेश ब्रह्मखौ बुंथिदों लोगोसे जुदि बेफोरनि सायाव रोखा फोरमान होनो हायाब्ला इएम राकेश ब्रह्मनि सायाव गासै जिल्ला आफादफोरा मानहानिनि गसर होगोन जाहाथे जानला मोनला बाथ्रा बुङा लोगोसे जुदि मेडिकेल टेस्टआव इएम राकेश ब्रह्मआ गावखौ फाग्ला फोरमान होनो हायोब्लासो गगोन आरो हायाब्ला हगारनाय जानाय नङा होननानैबो बुंथियो बिथाङा
आरो जुदि बिथाङा फिजिकेलि आरो मेन्टेलि मोजां नङाब्ला प्रमद बर'आ बिथांखौ सासे सोद्रोमा हिसाबै दोननो नाङा थाबैनो निफ्राय बोख्लायनांगौ नङाबा बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव थांनानै जिखौ गोसोखाङो बेखौनो बुंलाबायगोन जाय प्रमद बर' सोरखारनि थाखायनो खैफोद दं होननानैबो बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि सासे बिबानाव गोनां बिटिसिनि जानानै बेबायदि राव बाहायनाया लाजिथाव आरो सोंखारि जाथाव। मोनसे राजखान्थि दोलोआव बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरबो थायो बेनिखायनो राकेश ब्रह्मनि बेबायदि बुंनाया बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौबो लाजि फोनांनाय जादों आरो सासे बिबानाव गोनां आ बेबायदि बाथ्रा बुङोबा बेनिफ्राय लाजिथावना मा दंबावो बेयो बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गासै जोंनि हारिनि थाखाय मोनसे मान होयै बिबुंथि होननानै बुंथियो बिथाङा। टसनि मैदेर हाथाय हमनो हानायजों लोगोसे सानै मैदेर हाथाय फालांगिरिखौ हमनो हादों। वाइल्ड लाइफ क्राइम कन्ट्रल ब्युर' लोगोसे हाग्रा बिफान आरो जनाय पुलिस जथाय अपारेशन खालामनायाव जनायनि नेपालि बस्तिनिफ्राय सानै आयेन बेरेखायै मैदेर हाथाय फालांगिरिजों लोगोसे टसनि मैदेर हाथायखौ हमनो हादों। हमजानाय सानैनि मुङा टागेरिना आरो टालेनजाम सानैबो अरुणाचल प्रदेशनि थागिबि। हमजानाय टागेरिनाया बारग' इण्डियान आर्मिनि अफिसियेल होननानै जनायनि एसडिपिअ भार्गव मणि दास बिथाङा फोरमायथिदों आरो बे आयेन बेरेखा फालांगि खालामनायाव ओनसोलनिनो सुबुंफोरनिबो आखाइ थानायनि सन्देह खालामदों। फोरमायथिनाय बायदिब्ला टसनि मैदेर हाथाय हमनायजों लोगोसे गंसे सिलाइ, गंसे गारि, गरसनि गुलि, फोरमानपत्र आरो गंथाम मबाइलबो जब्द खालामनो हादों। बारग' एनडिएबिफोरनो जिउ खुंनायनि राहा खालामनानै होनायनि थांखिजों अदालगुरियाव फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों सावरायलायदों जेराव बिटिसिनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे आसामनि एडिजिपि एसबि हिरेननाथ बिथाङाबो बाहागो लाफैदों। बे हाबाफारियाव सावरायलायनायनि सायाव गबिन्द बसुमतारीया फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिएबिफोरनो थांनानै थानायनि राहा खालामनानै होनायनि जि खोथा दं बे लेखायै मा राहानि गेजेरजों थांनानै थानायनि राहा लानो हायो बेनि सायावनो बे फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों सावरायलायनाय जादों जेरै कअपारेटिभ बेसिसआव एबा लोगो नांनानै डेयरी फार्मिं, दाउ फिसिनाय, दाउदै दैहोनानै फाननाय, माइ आबाद मावनाय आरो गुबुन गुबुन बिथिङाव इन्डास्ट्रि गायसननायनि सायाव सावरायनाय जादों आरो बेफोर इन्डास्ट्रिफोरखौ डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय भिसिडिसि लेभेलसिम कअपारेटिभ बेसिसआव गायसनलांनो थाखाय सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो। लोगोसे जायनाखि जोंनि सुबुंफोरा हारसिं फालांगि खालामनो रोङा आरो जाफुंसारनो हाया बेराफारसेथिं फालांगिनि थाखाय फान्डबो मोना बेनि थाखायनो ज' लोगो नांनानै इन्डास्ट्रि गायसननायनि सायाव सावरायनाय जादों मानोना कअपारेटिभ बेसिसआव इन्डास्ट्रि गायसनोब्लासो बेंकनिफ्राय लन मोननो हायो आरो बेफोर इन्डास्ट्रिफोराव एक्स एनडिएबिफोरजों लोगोसे सरासनस्रा सुबुंफोराबो गाव गावनि थांनानै थानायनि थाखाय राहाखौ लानो हागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। जायनाखि एक्स एनडिएबिफोरनि जिउ खुंनायनि राहा लामा खालामनानै होनाया आसाम सोरखारनि बिबान बेनिखायनो आसाम सोरखारनिफ्राय सिसपेर जानायनिफ्राय लानानै गोरोबथा जानायसिम आरो गोरोबथा जानायनि उनाव रिहेबिलिटेसन होनायावबो खामानि मावनाय आसामनि एडिजिपि एसबि हिरेननाथ बिथाङा बाहागो लादों। नाथाय बे सावरायलायनायाव एनडिएबिफोरनि केस बोखारनायनि सायाव सावरायलायनाय जायाखै आरो केस बोखारनायनि खामानिया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेराफारसेथिं आसामनि एडिजिपि एसबि हिरेननाथ बिथाङा एनडिएबिफोरनि केस बोखारनाय, रिहेबिलिटेसन होनाय आरो जि जेंनाफोर दं बेनि सायाव रोखायै बुंफैदों होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। बेनि अनगायैबो बे सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि बिटिसिआव 3,000निबो गोबां थार्ड आरो फर्थ ग्रेडनि साख्रियाव जेब्ला थिसनथाइ होनाय जागोन अब्ला सोमावसारगिरिफोरनि थाखाय रिजार्भेसन होनो हायो नामा बेनि सायाव सावरायनाय जादों आरो बेनि थाखाय फैगौ इसि मिटिङाव सावरायनाय जागोन आरो साख्रिनि आनजाद खुंनायनि सिगां सावरायनानै रोखा खालामनानै होगोन होननानैबो फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। बर'फोरनि गेजेराव फिन मोनसे गोदान आफादनि जोनोम आफादनि मुङा इउनाइटेड बर' पिपल्स फराम। गोदान आफाद दानायनि सायाव बिथांमोनहा बुंथिदों दि आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव गुबुन गुबुन समाव माब्लाबा पिपल जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट, माब्लाबा पिपल्स डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर बड'लेण्ड बेबायदिनो गुबुन गुबुन आफादनि जानानै थोंजोङै आरो खेंसालियायै आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबोनाय बिथांमोनहा ज' लोगो नांनानै बे गोदान आफादखौ जोनोम होदों। बर' हारिनि गेजेराव गावजों गाव सोंखारिलायनाय, गावस्रालायनाय बेफोर थासारिखौ फोसाबनो थाखायनो आरो रावखौबो माइगाब जुजाय खालामालासे हारिनि खौसेथिनि थाखाय आरो जोंनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावलांनायाव हेफाजाब होलायनो थाखायनो बे आफादखौ जोनोम होनाय जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआरनि जि सोलिबाय थानाय थासारि आरो बर'फोरनि जि थासारि जानो थांगासिनो दं जेरै जोंनि हा-हुनि मोन्थाय, रांखान्थि जौगानाय, राव हारिमु आरो जोंनि फोथायनायखौ लानानै सोरबाया गेलेनो नागिरनाय बेफोर गासैनिबो सायाव सावरायनानैनो बर' हारिनि थाखाय मोनसे पेरेन्टस बडिनि गोनांथिखौ मोनदांदों। बेनि थाखायनो बे आफादखौ जोनोम होनाय जादों होननानै फोरमायथिदों। जोंनि गेजेराव गोबां माहारियारि आफादफोर दं जेरै एबसु, बड' साहित्य सभा, आबोफ, बोजोब आरो गुबुन गुबुन आफादफोर दङ नाथाय गासैबो बर' हारिखौ ज' खालामनो थाखाय मोनसेबो
पेरेन्ट्स बडि दासिमबो दानाय जायाखै बेनिखायनो बे आफादखौ जोनोम होनाय जादों होननानै फोरमायथिदों लोगोसे आफादनि थांखिफोरनि सायाव बिथांमोनहा फोरमायथिदों दि जायखि राजखान्थि हान्जा आरो माहारियारि आफादाव थायाथों मानो गासै बर'फोरखौ खौसे खालामनाय आरो बेनि थाखाय गासैबो दैदेनगिरि आरो आफादफोरजों सावरायगोन बेनि अनगायैबो हारिनि थैनाय थांनाय आरो हा-हुनि मोन्थाय बेफोर गासैनिबो सायाव नोजोर लाखिगोन हारिया माबा मोनसे खैफोद जानो थाङोबा सोरखारखौ नारसिनगोन आरो गोनांथि जायोबा सुबुंखान्थिजों सोमावसारगोन होननानैबो बुंथियो बेनि अनगायैबो राव हारिमु आरो फरायसाफोरनि सायाव साननो थाखाय आफाद दंखायो बेनिखायनो बे खामानियाव आखाय होनाय नङा नाथाय गासैबो आफादफोरनि सायाव नोजोर लाखिगोन बिथांमोनहा जुदि बर' हारिखौ खैफोद फारसे लांनो नागिरोब्ला बिथांमोनखौ गोसोखांहोगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों